Hello guys, नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय। आं दा फिल्डआव दंफैयो। बल गेलेनायखौ एसे देखायनो होननानै माने नायलांबाय थादो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ। देरदों माने नै गाइसमोन दै देरदो। नै ओरै बल गेलेगासिनो। ओरै फुटसेल गेम जादों आरो बेहाय गथ'फोरनि उन्दै गाइसमोन गेलेबाय दं। ओरैबो दंजोबो बिसोरो माने गेलेबाय दं माने गाइसमोन। मोजां नुदोंबा गेलेनायखौ लाइक कमेन्ट खालामदो गाइसमोन। बिराद उन्दै माने गेलेयो। ओमफ्राय ओरै माने ओरै दुगैगासिनो गथ'फोरा। ओरै गाइसमोन ओरै माने गेलेगासिनो। ओरै आंबो ओंखारना दं माने आंबो गेलेगोन। ओरैनो माने भिडिअ ससे लादोंमोन आरो नोंथांमोननो देखायनो होननानै माने गाइसमोन। ओरै दै देरदो देखायनोसै आं दा खाथिनिफ्राय। देखायनोसै माने सासेया माने क्रसार बड'लेण्ड एफ सि गानलायनाय जों गेलेगासिनो माने गेलेगासिनो माने हेड होदोंमोन साबदिया माने गोजौआव थांबाय। जोंना क्रसारा इनो माने फोरोंग्राया सोर सिखायजानो फोरोंगोन माने। ओमफ्राय ओरैबो सानै उन्दै जिरायना दंमोन। गेलेगासिनो बिराद मोजां थगायो माने। भिडिअ एसेमासै नोंथांमोन थाथ'लायदो फोजोबनोसै भिडिअखौ बाय।